हादोराव फिन आरोबाव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि जिउसाया साग्लोबनो हमदों। महाराष्ट्रआव फिन कर'ना भाइरासनि जिउसाया गोसारनो हमदों। रायजोआव कर'ना बेरामिनि अनजिमाया सानफ्रोमबो बांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै सावस्रि बिफानाबो गावसोरनि नाजानायखौ गोख्रोंसिन खालामदों। महाराष्ट्रनि मोननै गाहाय मेट्र' नोगोरफोर जेराव मुम्बाइ आरो पुनेयाव गोदान कर'ना बेरामिफोरनि अनजिमाया बांगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। हादोरनि गासै रायजोनि सुबुंफोरा बे मोननै सोहोराव थायो, जायनि जाउनाव मुम्बाइ आरो पुनेयाव बांनाय कर'ना केसफोरा हादोरनाङैनो जिंगासिहोनो हमदों। मख'नो गोनांदि मैया एबा बृहस्पतिबारखालि महाराष्ट्रआव गोदानै सा 33 कर'ना बेरामि मोननाय जादोंमोन। बिसोरनि गेजेराव सा 22 बेरामिफोरखौ मुम्बाइनिफ्राय मोननाय जादों, जेराव सा 7 गोदान बेरामिफोरखौ पुनेनिफ्राय मोननाय जादोंमोन। बेजों लोगोसे ठाणेनिफ्राय 3 आरो लाथुरनिफ्राय मोनसे केसनि बागै खौरां मोननाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गासैबो बेरामिफोरखौ सावस्रि बिफाननि नायदिंनायाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे मैया एबा बृहस्पतिबाराव मुम्बाइआव सा 22 गोदान बेरामिफोर मोननायजों नोगोराव एक्टिभ कभिड केसफोरनि अनजिमाया 145सिम सहैबाय। जुदि जों जानुवारिनिफ्राय रिपर्ट खालामजानाय कभिड बेरामिफोरनि गासै अनजिमानि बाथ्रा बुङोब्ला बे अनजिमाया 165 जागोन। महाराष्ट्र सावस्रि बिफानजों फोसावजानाय खारि बायदिब्ला दासिम सा 61 बेरामिफोरा मोजाङाव सफैबाय। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।